हेलो लोगोफोर बयखौबो आंनि गोदान चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होदो थौदो बिदिबा लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो आं भिडिअखौ थौदो सोनाफोर नै जोंहा बिसमुरि मोनबाय जों बहा थांनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर बिसमुरिनि बेना जोङो कारिगाव थांनो नागिरदों ना लोगोफोर नै सनाजों आंजों नानिनो मोनसे फिसा गिफ्ट बायबायना हैनो होननानै गेलेग्रा इनिफ्राय मिथाइफोर लाबाय थांगासिनो लोगोफोरजों दा सौहैनोसैयानो नै आरो कारिगावआव दसे हाबबोबाय आरो नानिनो एसे गेलेग्रा लाबोबाय मिथाइ लाबोबाय जाग्रा बिदिनो फिसा बार्थडे बायदि ना आरो लोगोफोर नानिनि दं मादैया लेंहरगासिनो आइनि बिनानाव बियो जोंहा आबैनि मामिनि जोनोम जायगा आरोना आबैमोननि गामि बियो गोदो उन्दैयाव जोंबो बेयावनो माने 10 इयार्ससो बेयावनो देरदों आरोना बिनिफ्रायसो हरै थांदों बेनिफ्राय लोगोफोर मोननोसैयानो नै बियो जों गोदो एलपि स्कुल हाबग्रामोन ना लोगोफोर स्कुल बेनिफ्राय नै बियोनो आबैमोननि थांग्रा लामा बेजोंनो थाङो आबैमोना बेनिफ्राय नै बेबो मादैनि सासेनि न' आरोना नै आबैयाबो थाबायगासिनो बुरिबाबो थखन लायै जेरावबो थाङो जोंनावबो थाङो आबैया सफैबाय नै लोगोफोर बैनो मादैनि फिसौजो आरोना बेनो नानिया बाजादों नै ओमफ्राय नै बिसोरो नानि सानैया आमाइनि फिसाजोफोर सानैबो मामिनि फंबायनि जोंना बेसिनि बाबा आमायानो दुइसिन आरोना बेनिफ्राय गासिबो मामि मोनजोब आयं सासे ओमफ्राय मामिनि बिनानावफोर मादैमोनानो साब्रैसो दं खोमा जोंना गासिबो मादै गोजा बांसिनानो आंना गामियावनो सानै हाबा जादों आरोना मादैमोना ओमफ्राय नै मालाबानो आदानि फिसाजोफ्राबो मालाबानो दंफैयो बेनिफ्राय बै गस्ला गोमो गाननाया आदै बे मादैनिनो आदै आरोना बेनिफ्राय मादै सासेया दंफैबावोमोन आं मोजां लानो हायासै मानसिफोरबो दंमोन ना लोगोफोर एसे लाजिदो बैनोमोन बै जिरायना नाहरनायानोमोन मादै सासेयाबो Hawaii direct student. Yeah. बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'सै लोगोफोर आंनि एसेल' भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो लाभ इउ सो माच लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ मोजाङै लानो हायासै लोगोफोर बाय बाय सनाफोर